हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायना लागोनाय जाबाय लोगोसे गुड मर्निं लोगोफोर फुंबिलिनि आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायफोरखौ नोंथांमोन गासैनोबो जासिहरग्रोनाय जाबाय आरो आं हारसिंल'सै नै रुमाव हिन्जावा थांग्रोबाय आरोना खामानियाव बेना दिनै मानिबा गावसिनि दखान गोदान खुलिनायनि फुजा होनांगौ ना मा होनो गोदान माबा खालामोनो दुवार मुखुलि बायदि मोनसे गोदान दखान बानायगासिनोमोन आरो बे दखान गोदानखौ दिनै खुलिगोननो बिसिना आंनाबो टाइम जाखानोसै थांनांसिगौ मानो होनोबा गासिबो बे दखाननि साबिफ्रा गासिबो आंनाव थाजोबो नालाय नै आंनो थांनानै आंनो खुलिहैनांगौ आरो आं थाङाबाथाय दखानानो बन्द बिदिसो ओंखायनो थांनांगौ आरो आंनि आखायावनो हरजोबो आरो साबिखौ थांनानै आंनो खुलिहैनांगौ आरो टाइम बाय टाइम थांनांगौ टाइम बाय टाइम खुलिहैनांगौ 1 मिनिट 2 मिनिटबो लेट जालांनो मोना आरो बिदिसो आंनि आखायाव गथायना हरो आरो मानो होनोबा आंना रुमा खाथियाव नालाय आंनो हरो आरो ओमफ्राय साबिफोरखौबोथ' जानला मोनला हरा बिसोरो माने फोथायनाय मानसिफोरनोसो हरो आरो रुमा लोगोफोरनाबो खाथि खाथियावनो दं ओमफ्राय बैफोरनो हरा आरो मालायबा आंनि सिङावबा माबायदि फोथायनाय मोननानै आंनोबा हरखो हरबाय थायो आंनो बिदिनो थांनानै आंनो खुलिहैनांगौ मेनेजार दं सासे मेनेजार बेनो लाङोमोन आरो सिङाव दाना आंनो हरसै आरो मालिकानो आंनोसो हरसै दाना दा हारसिं लोगोफोर माथो खालामनो रावबो गैया ओंखामबोथ' गैया नै दिनै ओंखामबोथ' सङासै आं उन्दुनानै हिन्जावाबो फुङाव सिखारनानै थांबाय नालाय बेहाबो ओंखाम संस्लाबलांनो सोलाबलाङासै आंबो उन्दुबाय थाबाय दासो दुगैबाय ओंखारबाय नै थांनो ओंखारनानै नै मा खालामनो उफाय गैया बे थालिरनि चिप्सखौनो जायाबा उफाय गैला दिनैहाय बेफोरबायदिनो चिप्सनि दखानसो नालाय जोंना गोसोबायदि लाबोनानै जाफैनो मोनो आरो पिकोल दं मा दं जों लाबोनानै जाफैबाय थायो जेबो बुङा खावनाल' लाबोनाङा मालिकखौ खिथानो लाबोनांगौ आरो सार बैफोरखौ लांनो लुगैदोंमोन बेखौ लांनो मोनगोन नामा होनना सोंनांगौ मालाय लांनो होखायो गोसोबायदि फैसा थाइसेबो लाखिया ओमफ्राय नोंनि सेलारियावबो दाना आरो लानानै थाङो होनना बुङो लाना फैयो जोङो जाफैयो एखमबाथ' मनासे गाहाम लाना फैयो ओमफ्राय जाख'लायनोसै आरो ओरैनो गारनायसो जायो ओंखायनो दा जेखौ जानो लुगैदों बेखौल' लाना फैबाय जाफैबाय बिदि खालामो आरो बेहाबो दिनै ओंखाम जालांनो मोनासै फुङावनो थांबाय मुलि जानांगौ मानांगौ बेहाथ' ओंखामा जानो गोनांथारमोन बिसोरना दिनै फुजा होनायजों लोगोसे गावसोरनो बेयावनो माबायाव ब्रेकफास्टआ माबायावनो जाजोबगोन ना गावसोरनि माबायावनो दिनै ब्रेकफास्टखौ जोंनि बे माबायावनो मोनजाजोबगोन होनना बुंहरनायखाय बेयाव फुङाव सिखारना थांबाय आरो ओंखामबो संस्लाबलांनो मोनासै जोङो सिखारनायानो माने ओरैबायदियावसो सिखारखायो नालाय 7टा 8टा बिदियावसो मोनसे सिखारनाया जों 8टायाव सिखारो आरो 8टायाव सिखारनानै ओंखाम सङोमोन फुङाव आंनो संखायोमोन बांसिन मानो होनोबा बेहा मोनायाव फैनानै संफैयो आं फुङाव सङोमोन आरो सिखारनानै ओमफ्राय दिनै आं सिखारासै आरो बिराद उन्दुनो ओंखारनानै उन्दुब्रेबाय दिनै लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बिराद मोजाङै दङ ना जोंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव गासिबो इसोरनि अननायाव जोंबो मोजाङै मोजां दं आरो टाइमा सफैगासिनो आं हारसिं जानायनिया हारसिं जाथारनोसै आरो बे रुमावहाय बारा गोबाव गैला आंनि हिन्जावा थांहां जाबाय नालाय न'आव थांहां जाबाय बे थांबा आं बेयाव हारसिं जाथारनोसै आरो रावबो गैला आङो थाफानो हारसिं लाइफ आं बिदि रुमफ्राव आं हारसिं थानायफेराखैमोन आरो सिगाङाव गुवाहाटियाव थादोंबाबो एसेबां माने नङामोन माने थांलाय फैलायमोन नालाय सिगाङाव साननै सानथामल' थानाय जायोमोन ओमफ्राय बे बाराव हले टटेलि गैयाबाबो 6-7 मासा बाव थानांसिगोन आरो ना हारसिं जिन्दगि जिनाया हारसिंनि लाइफआ माबायदि एबाराव नुसिगोन आरो माबायदि जायो फुङाव सिखारनाय ओंखाम संनाय मोनायाव फैनानै खामानिनिफ्राय फैनानै मेंनानै फैनायबाबो ओंखाम संफैनांनाय नङा होमबा आरो बिनि सायाव ड्रेस दङ ड्रेसफोर सुनाय बेफोरबायदि आरो थानायफेराखैमोन आरो हारसिं बेबायदि एबाराव थानाय नायसिगोन र' माबायदि जायो हारसिं थानाया साबसिन ना फेमिलिजों थानाया साबसिन नायनानै
एक्सप्लर नायनायनि आंबो माबायदि जायो। थ' लोगोफोर नोंथांमोना इउटुबाव नायदोंबा इउटुबनि साबस्क्राइब बाटोनखौ नुबाय जानांगौ ना, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय फेसबुकाव नायदोंबा बै फेसबुकनि माबाखौबो नायबानो जाबाय आरो ना, मा होनो फल' बाटोनखौ। मानो होनबा गोबां मानसियानो फल' बाटोनफोरखौ नुवा आरो नैबेफोरखौ नुबायना नै बे गस्ला मना आलायनायफोरखौ बेफोरखौबो गासिखौबो नुदों जानांगौ ना, बेफोरखौ गासिखौबो नुयो। ओमफ्राय ओरैहाय हनै बैयाव नै माबा माबि जाबनानै दोननाय दं, गारहानो मानो, ओमफ्राय माबा माबि जाबनानै दोनजोबनाय दं, बेफोरखौ गासिखौबो नुदों जानांगौ ना। ओमफ्राय बे साबस्क्राइबजों फल' बाटोनखौ मानो नुनो रोङा मानसिफोरा लोगोफोर? आं नोंथांमोन गासैखौबो बुङाखै, नुनो रोङै मानसिफोरखौसो बुंदों। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। जाय आंखौ मोजां मोनो, जायहा साबस्क्राइब खालामना दोनखायो, फल' खालामना दोनखायो, आं बिसोरखौ बुङाखै आरो बै नुनो रोङैफोरखौसो नायनानैल' ब्लड थांग्राफोरखौ। मानो होनोबा बे उननि बेकग्राउन्डफोरखौल' नायो बिसोरो, बै साबस्क्राइब बाटोन ओमफ्राय फल' बाटोनखौ नुनो रोङा आरो। थ' लोगोफोर बिदिबा गाज्रि मोननो नाङा दे, आं गाज्रि बाथ्रा बुङाखै। बाय बाय।